Hello guys, good morning. Welcome back to my new video. So आं दिन थांगोन Taj Mahal. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो. So आं दा थांगासिनो. नायलांबाय थादो भिडिअखौ. अखा माहाय हाबाथाय लामानि माबाया हालोदानो खाराब जायो. नायदो guys. पाका खालामनाय दं होमबाबो हाब्रु. सिगां दखानाव हाबग्रोगोन बेनिफ्राय मटर लागोन थांगोन. थ' दखानाव एसे खामानि दं फिसा. बे खामानिखौ मावग्रोनोसै ओमफ्राय थांबाय थानोसै. Pasal zona dong masih dia untiba masih dia siang masih dia so nakamunan na lang natin. Aru moनसे बासाव मावनांगोन बेनिफ्राय मोनहैगोन. बेयो माबा लास्ट बास. गाइस आहा माने फुल पकट जाबाय आरोना. थ' गारि ड्राइभारखौ बुंबाय ताज महल दारगा थांगोन होननानै. ओमफ्राय आंखौ बेलेग मोनसे दारगासो लाना होबाय. थ' दा आं थांफिननांगौ जादों थाबायनानै. फुल पकट खालामबाय आंखौ साला गारि ड्राइभारा. थ' दा गामि गेजेर गेजेर थांगासिनो जागासिनो. ओमफ्राय सासे मानसिखौ सोंबाय सोंनानै बुंहरबाय आरोना. ओमफ्राय मबाइल नाम्बारबो हरदों. थ' सिनाय मोनाबा फन खालामना सोंहरनो होदों आरो. मोजां नांबाय बिदि मानसि लोगो मोनबा मोजां नाङो. बे गाजा ड्राइभाराहाय जागायाव लानानै थांगोन होनना बुंनानै गुबुन मोनसेयावसो लाना होदों. नै एसार गुबुन दार गाइस टेम्परारि क्लस. जों गरमावहाय थाबायना फैनानै थ' बेखार जाबाय आरोना मेहनत. जोबैनो उनथिं dong. Baile.
स्टार गैया बेनोमोन माने सेम आरोना ताजमहल दं स' कभिडनि थाखाय माबा क्लस खालामना दोनदों टेम्परारि स' मालाबा खुलिबा फैनोसै आं बै उनथिंनिफ्राय देखायना होगोन र' नोंथांमोनखौ मेहेराना बेकार जाबाय दा ओरै थांबाहाय फाखोसे गिदिंनानै थाबायना फैबाय खमसे खम आधा घन्टानि लामा थाबायना फैनांगौ जादों फैनाबो नुवासै दुखु नांबाय नोंथांमोनखौ उनथिंनिफ्राय एसे देखायना लांसै ज' आरो फैबावगोन मालाबा खुलिबोला आरोना अपेन जाबोला थ' माने मोजाङै देखायलांसै नोंथांमोनखौ पुरा दिनैनि दिना आनलाकि थ' मालाबा मोजाङै देखायगोन खुलिबा आरोना दा कभिडनि थाखाय बन्द खालामनानै टेम्परारि थ' फैफिनगोन आरो खुलिबा थ' आं सानखादोंमोन खुलिदोंना खुलियाखै होननानै आंनि साननाया थिगानो जाबाय अब्लाबो फैदोंमोन आरोना नुगोनदां होननानै थ' ओइलाय ताजमहला पपात जायै मोनफैबाय ओमफ्राय बेयावबो फैनानै हाबफैनो मोनासै थ' कभिडनि माबानि थाखाय जानो टेम्परारि क्लस खालामना दोनदों थ' मालाबा मोजाङै खुलिबा आरो फैनानै नोंथांमोनखौ मोजाङै देखायगोन आरोना माने बियोहाय मा बुङो गेजेरनि खिना आरोना ताजमहलनि बे गेजेरनि खिना स' नोंथांमोना बे फट'खौ नाय ताजमहलनि आग्रायाव थानाय ताजमहलनि बे गेजेरनिखौल' स' सेम आरोना भितरथि हाबनानै नायबाला सेममोन स' आं दा गाइस थांसै बेनिफ्राय थांनानै एसे भिशालाव हाबनानै शपिं खालामलाङो थ' फिसा मोननैसो बुस्थु लानो दं थ' भिशालाव हाबनोसै ओमफ्राय न'आव थांसै थ' आं मा सानाखैमोन थ' हाबगोन फट' क्लिक खालामगोन इन्सटाग्रामाव पस्ट होगोन थ' दिनै फेलें जाबाय नेक्स्ट टाइम आरो खनसे ट्राय नायगोन आं नेक्स्ट टाइमखौ नेबाय था नोंथांमोनाबो गुवाहाटीनि ताजमहल नायनो थ' दिल्लीयाव आग्रायाव थांलायनाङा आरोना नेबाय था नोंथांमोनाबो नेक्स्ट टाइम ताजमहलखौथ' नुवासै थ' गुवाहाटीखौनो एसे नायदो नोंथांमोना गणेशगुरी टाउनखौ थ' आं मैया माबा नायदोंमोन गुगोलाव चेक खालामदों आरोना अपेन ना क्लस थ' माबाहाय गुगोलावहाय माबा खिथिदों अपेन खिथिदों आरो थ' बेनिफ्राय फैना दा क्लससो थ' खायफा माबा होना दोनोना गुगोलावहाय क्लस अपेन थ' बेखौ खालामाखै आरोना बिसोरो गोबां मानसि फैदों नायनो बेखाय गेट बन्द खालामना दोनदों गभार्नमेन्ट माबानिफ्राय आसाम गभार्नमेन्टनिफ्राय आसाम गभार्नमेन्टआ क्लस खालामनो अर्डार होदों आरोना मानसि फैनायनि थाखाय बिदि खालामनो होदों स' आं बेवहाय बाहेरनिफ्राय बारा शट लानाय जायासै ताजमहलखौ एसे लानाय जाबाय माने गोसोआ माबा जालाङो आरोना नार्भास जालांबाय फैनानै ओरैनो माबा जाबाय नालाय टाइमाहाय थ' नोंथांमोना लाइक खालामदो भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय एसे आं खस्थ' खालामदों थ' लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ' नोंथांमोननि सेरावहाय मोजां ब्लग भिडिअ लाना फैनो नाजागोन थ' आं गारि गाखोआखै थाबायगासिनो एसे माने टाउनाव फैनानै थाबायनो एसे मोजां नाङो आरोना थाबायगासिनो
बुस्थुखौ लांसै थांसै शपिं खालामनो हाबनानै बेयावबो मोनासै मा जागोन दिनै जेरैथिंबो आनलाखि ताज महल थांबाय बेयावबो नुवासै शपिं मलफ्राव हाबबाय बेयावबो मोनासै आनलाखियानो आनलाखि So guys, ini गासिबो आनलाखि आरोना शपिं खालामनो हाबाय नांगौ बुस्थुबो मोनासै ताज महल नायनो थांबाय बेयावबो मोनासै माने नुवासै आनलाखि गासिबो स' दा न'आव थांसै स' गाइस दिनैनि भिडिअ बेसेनोसै स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय